गिबियावनो JSB Advice 365 चेनेलनि गासै नायगिरि लोगोसे JSB Advice 365 इउट्यूब चेनेलनि नायगिरि साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनानै आं दिनै मोनसे आरोबाव मोस्ट लेटेस्ट भिडिअ लानानै फैदों। जाय भिडिअनि जोंनि समाजाव माखासे सुबुंफ्रा गावनि आर्जिनानै धोन दौलत थाखा फैसा आरो गाव जि एसे आर्जिना मोनो बेफोर थाखा फैसाखौ मालायनो बिलाइनानै बिथांमोना गोजोननाय मोनो। गावनि आर्जिनाय थाखा फैसाफोरखौ मालायनो बिलाइनानै मालायखौ हेफाजाब खालामनानै माब्रै गावनि जिउखौ दायो आरो माब्रै एफाबां मानि थाखा फैसाखौ मालायनि मुङै बावसोमनानै गाव आर्जिनाय गोलोमदैनि फैसाखौ खायसे मानसिया रानलानानै होयो आरो बिथांमोननो आनान गसाया मावै जों बेफोर थाखा फैसाखौ एफाबां मानि बिथांमोननो होबाय थायो आरो बिनि आन्दो गुमुराव मा थानो हायो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। गिबियावनो आङो बै दानि सुबुंफ्रा थाखा फैसाखौ मालायनो बिलाइनानै माब्रै गावनि धोन दौलतखौ नांनायनि बारा आरो फेहेरलांबाय थायो आरो गोबां सुबुंनिफ्राय बोर आरजिनानै लायो। दा बिथांमोनखौ लानानै आं मोनसे स्टेन्जा क्रिएट खालामदों। जाय मानसिया गुबुनखौ अनो हेफाजाब खालामो बिहा गोबां सम आरो रांखावरि खहा जायो, नाथाय बरादखौ रावबो सेना लांनो हाया। जेसे नों होगोन एसे नोंनो गसाया होफिनगोन। जाय मानसिया गुबुनखौ अनो हेफाजाब खालामो बिहा गोबां सम आरो रांखावरि खहा जायो, नाथाय बरादखौ रावबो सेना लांनो हाया। जेसे नों होगोन एसेनो नोंनो आनान गसाया होफिनगोन। मा होनदों? जाय मानसिया मालायखौ हेफाजाब खालामो एबा मदद खालामो बे मानसिया जिउआव गोबां थाखा फैसा आरो समा बरबाद जानो गोनां जायो। नाथाय एफाबां मानि सम आरो थाखा फैसाया जोबलाङोब्लाबो बिथांनि बै गुबुननो दान होनाय थाखा फैसाखौ आनान गसाया बिथांनो गुबुन लामाजों होफिनबाय थायो। जायनि थाखाय बुंदों नोंथाङा जेसेबां होगोन एबा जेसेबां मालायखौ हेफाजाब खालामगोन एसेबांनो नों मोनगोनसो, नाथाय गोमाया। बेनिखायनो नोंथांनि बरादखौ मालाबाबो सोरबाया सेनानै लांनो हाया। गोबाङानो साननो हागौ बिथाङा एफाबां मानि गाव आर्जिनाय थाखा फैसाखौ बबेबा जथुम्मायाव बबेबा गोरिब निखावरिफोरनो कम्बल जि जोम फोरबोफ्राव मागो फोरबोफ्राव ना बेदर माइरं दैरं बायदिसिना बायनानै गोबां मानसिफोरनो दान होयो आरो दान होनायनि जे बिथाङा बिथांमोननिफ्राय अननाय नाजावो। दा बेनिखायनो बुंदों जाय सुबुङा मालायखौ मदद खालामो हेफाजाब खालामो बिहा गोबां रांखावरि आरो थाखा फैसा खहा जायो, बे नंगौ। नाथाय गोबां थाखा फैसा रांखावरि खहा जायोबाबो इसोरा बेनो बे खहा जानायखौ आबुं खालामनो थाखाय गुबुन वेजों बेनो दोहोन होफिनबाय थायो। जायनि जै बिथाङा गावनि मेलेम आरो साननायनि जोहै बेफोर थाखा फैसाखौ बिथाङा फिलाप दि गेप्स आबुं खालामफिननो हायो। आबुं खालामनानै मोननाय आरो फिन फैसाखौ बिथाङा मालायखौ मदद होनाय आरो हेफाजाब होनायावनो बाहायसोमबाय थायो। बेबादिनो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां दङ। जों ससियेल मिडियायाव सम सम नुबाय थायो जाखांफुंनाय सासे लाइमोन जिसुआ सुमफ्रामारि होननाय सासे ख्रिस्टियान कमिउनिटिनि सुबुं। बिथाङा ओरैबायदि सासे आनान गसाइनि सिरियाव गाखोनाय सासे सुबुं होनब्लाबो बुंद्रायनाय जानाय नङा। मानोना बिथाङा गावनि आर्जिनाय थाखा फैसाफोरखौ गोरिब निखावरिफोरनो दान होयो, सोरनोबा कम्बल होयो, सोरनोबा जि जोम आरो सोरनिबा न' बां बबेबा सारअन्थाइ बांग्रिजों बुख्रेबजानाय माबा मोनसे जानाय आरो सोरबा फर्म फिलआप खालामनो माबा मोनसे आंखाल जायोब्ला बिथांनाव बियोब्ला बिथाङा बेफोर थाखाखौ बिथाङा हरो आरो बिथाङा गावनि थाखा फैसाखौ ओरैबायदि मानसिखौ मदद खालामनायावनो
जिसुआ सुमफ्रामारिया बाहायबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांनि जि सान्थौ आरो बिथांनि जि दोहोन आरजिनाय बे दोहोन आरजिनाया नाथाय मालाबाबो खहा जायाखै मानोना बिथाङा जेसेबां मालायनो बिलाइनानै होदों गावनि अननाय आरो समफोरखौ बिथांनो आनान गसाइया होबायानो थायो बेनिखायनो बुंदों नोंथाङा मालायखौ मदद खालामनायाव गोबां थाखा फैसा धोन दौलत खहा जानो हागौ नाथाय बरादखौ मालाबाबो सेनानै लांनो हाया बेनिखायनो हायोब्ला नोंथांनि आरजिनाय दोहोननि थाइसेनि सारेनाखौ सोरनिबा थाखाय एबा समाजनि थाखाय दान होयोब्ला बे समाजा जौगालांगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो बेबादिनो जोंनि समाजाव गोबां दानि आरो गोरों गोरा सुबुं नुनो मोनो खायसेया गोरिब निखावरिफोरनि फरायनाय बायदिसिनानि थाखाय मावरिया आसननि थाखाय सानफ्रोमबो थाखा एफा एफा दान होलांबाय थानाय बेफोरबादि नुयो आरो बेबायदिनो बबेबा आफादफोरनि मिथिं दावथिं जायोब्ला गोबां थाखा फैसा हरनानै रोजा रोजा मानसिफोरनो ओंखाम जाहोनाय रुटि फुरि जाहोनाय बायदिसिनाखौ जोंनि समाजाव नुयो बेफोरो खोब मोजां मोनसे लैखोन मानोना बिथांमोना बेफोरबादि होनायनि जोहै बिथांमोना बोर नाजावो आरो बोर नाजावनायनि जोहै इसोरा बिथांमोननि गोमानाय थाखा फैसाखौ फिन बिथांनि दोहोनखौ आरो आबुं खालामनानै होफिनो दा बेनिखायनो बुंदों नोंथाङा जेसेनो होगोन एसेनो आनान गसाइया नोंथांनो होफिनगोन मालाबाबो नोंथांखौ सिखोमाया जाय दानि मानसि जाय मालायनि अराय मोजां मावो बे हाजार खैदां खैफोद जायोब्लाबो बिथांखौ मदद खालामग्रा एबा हेफाजाब होग्रा मानसिनि आंखाल जाया बेनिखायनो हायोब्ला नोंथाङाबो नोंथांनि नोजोराव नोंथांनि जोहै मदद खालामनो हानाय जुदि केपासिटि दङब्ला नोंथाङा सोरखौबा मदद खालाम आरो बेबादि नों एसे आं एसे मदद होनायनि जोहैनो खायसे ओनसोलाव गोग्लैना थानाय गोरिब निखावरिनि गथ' गथायफोरनो सोरनोबा फर्म फिलआप खालामना हर सोरनोबा लेखा बायनानै हर बेफोरबादि साफ्रोमबो मानसिया एसे एनै बिबान लानानै समाजखौ एबा गैजारोङिफोरखौ मदद खालामनो नाजालाङो बा जोंनि बर' कमिउनिटिया थामहिनबा बर' समाजा थाबैनो जौगालांगोन आरो जोंनि गेजेराव फोथायलायनाया बांगोन दा जों नुनो मोनो माबा मोनसे फोरबो जायोबा जोंनि मानसिया हाबा खेराइ जायोब्ला दिवाली जायोब्ला बबेबा मोनसे फोरबो खुंबा ओरैबादि हाजार हाजार थाखानि बमा गावग्लुङो बे सोरबा 10,000 20,000 50,000 लागालागै बमा गावनानै दिवाली फाथिनाय बा बबेबा मोनसे फोरबोआव बमा गावग्लुंनायखौ जों नुनो मोनो नाथाय बेफोरनि जोहै जोंहा मोनबो मुलाम्फा जाया आबहावायासो गुबुंले जायो बेनिखायनो बैफोर नोंथाङा दिवालीनि समाव बमा गावनानै 1000-1200 लाख थाखा गारनायनिख्रुइ गोरिब निखावरिफोरनो बेफोर फैसाजों सोरनोबा लेखा सोरनोबा जि जोम गाननाय जोमनाय लंपेन्ट गस्ला बा जानाय माबा मोनसे अनथोब महरै होयोब्ला नोंथाङा आनान गसाइनि खामानि मावनाय जागोन बेनिखायनो नोंथाङा आवसारि खामानियाव बांद्राय थाखा फैसा गारनानै गावखौनो मालायनिफ्राय बा मोननो थाखाय बा आमखाया दिवालीयाव काली फुजानि नामाव 50,000नि बमा गावदोंनो 2 लाख 3 लाख जुवायाव गारदोंनो बेफोरबायदिनो गोबां फोरबोफ्राव लाख लाख थाखा गारनाय जोङो बे फोरबो जोबनायनि उनाव जों खोनानो मोनो नाथाय जोङो बैफोर फोरबोआव जोंनि समाजाव जोंनि ओनसोलाव जिगिरि बा थामगिरि ब्रैगिरि मानसिनो सोरबाफोरनोबा जानाय आदार होनाय सोरनोबा जि जोम होनाय सोरनोबा अनथोब होनायखौ जों नुवा दा बेफोर खोब गाज्रि लैखोन बेफोर थाखा फैसाखौ बबेबा मोनसे गिर्जानि नामाव बबेबा मन्दिरनि नामाव बबेबा मोनसे आफादनि नामाव बबेबा मावरिया आश्रमफ्राव बेफोर थाखा फैसाखौ नोंथाङा दान होयोब्ला नोंथाङा बोर मोनगौमोन नाथाय नोंथाङा आवसारि बमा बारुद बायदिसिना गावग्लुंनानै मिथिंगानि आबहावाखौसो गाज्रि खालामदों बेनिफ्राय नोंथाङा गावखौ दिन्थिनायनि बादै जेबो मुलाम्फा जाया मानोना बैफोर बमा बारुद गावग्लुंनायनि जाहै खायसे आबहावाफ्रा गाज्रि जायो आरो बेफोर बमाजों सोरनिबा न' बां आरो सोरबाया सोलेरारि खहा जानायखौबो जों सम सम नुनो मोनो आरो बेबायदिनो बुलाय सोलाय जानाय सोरनिबा बाइकआव नांहैनाय सोरनिबा गारियाव नांना
गारिया जोंब्लावनाय, बबेबा साखानि टायारा माबा मोनसे जानाय, बेफोरबायदि जानानै बुलायनाय बायदिसिनाखौ जों दिवाली फोरबोफ्राव जों गोबां समावनो कालि फुजानि समाव नुबोगासिनो दं। बेफोरो जोंनि थाखाय गाज्रि। बेनिखायनो आवसारि खामानिफ्राव थाखा फैसा गारनायनिख्रुइ सोरखौबा मदद खालामनानै मोजां खामानियाव नोंथांनि आरजिनाय थाखाफोरखौ हानायखिनिखौ दान होयोब्ला नोंथाङा मा मोनगोन? इसोरनि खामानि मावनाय जागोन आरो समाजा थाबैनो जौगागोन। बेनिखायनो बुंदों, जाय मानसिया मालायखौ हेफाजाब खालामो, मदद खालामो, बे मानसिया गोबां थाखा फैसा खहा जानो हागौ, नाथाय बेयो जेबो नङा। बिथांनो गुबुन अवेजों आनान गसाया बेफोर थाखा फैसाखौ फिन लाबोनानै होफैगोन। बेनिखायनो बुंदों, नोंथाङा जेसेबां होगोन एसेबाङानो मोनगोन होननानै जों धोरोम शास्त्र एबा बायदिसिनाफ्राव जों मिथियो। नोंथाङा सोरनोबा थाइसे फैसा दान होयोब्ला आनान गसाया नोंथांनो बबेबा वेजों 100 रांनि मुलाम्फा लाबोयो। बबेबा मन्दिरफ्राव नों 100 रां होयोब्ला 1000 रां आनान गसाया नोंथांनो बबेबा लामाजों आरजिनो थाखाय लामा होफिनो। बेफोरबायदि होननाय जों गोबां खोथाफोरखौ जों मोनथिनो मोनो। थारैनो बेफोर खोथाया नंखाय नङा। मानोना माबा मोनसे होग्राया माबा मोनसे मोनफिनो। दा बेनिखायनो नोंथाङा मालायखौ हेफाजाब खालामनायाव गोबां सम थाखा फैसा खहा जानायखौ बांद्राय साननाङा। आनान गसाया नोंथाङा जेसेबां होगोन एसेबांनो नोंथांनो होफिनगोन आरो नोंथाङा सासे मोजां मानसिनि सिरियाव गाखोगोन आरो आनान गसाया नोंथांनि थाखाय अराय मोनसे मोजां लामा थिनानै दोनगोन। बेनिखायनो जोङो हानायखिनिखौ मानसिफोरखौ मदद खालामनो नांगौ। बेनिखायनो साफ्रोमबो मानसिया बेफोरबादि वेजों जोङो खामानि मावलाङोब्ला जोंनि समाजा थाबैनो जौगागोन होननानै आं मिजिं थियो। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, बिथांमोनखौ आंनि JSP Advice 365 इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसेयावनो आंनि फेसबुक पेजखौबो नोंथांमोना फल' खालामना ला। नोंथांमोना बेबायदि फल' खालामना लायोब्ला आंनि गोदान भिडिअनि आपडेटफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनगोन। फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियाव फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।